गसाइगाव समबाय समितिनि इलेक्सन दा बोथोरा मोजां नङा, थेवबाबो माने भटारफ्रा जों जेखौ आसा खालामाखैमोन बेनिफ्राय बांसिन फैदों बेवहाय, बोथोर गाज्रिबाबो। आरो जों बेवहाय बिजेपि आरो इउपिपिएल ज' जानानै जोंहा 15 जन केन्डिडेट दं। दा जों बेवहाय 100% देरहाजोबगोन होननानै जों गोसोआव लानानै दङ। खारन जों जेसेबां इलेक्सन गेलेबाय दासिम, बेवहाय जों गासिबो बिदिनो देरहाजोब्बाय। नैबे जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव जोंहा लास्ट इलेक्सन 12 नम्बर, 12था समबाय दंमोन। दा बे लास्ट इलेक्सनाव जों आगोल जेरै जों देरहाबोदों, बेबादिनो बेवहायबो जों देरहागोन। जों बे बिसायख'थिनि नोजोरै रायजो राजाफोरखौ बेखौनो जों खावलायहरो जे दिनै खुनुदिन इलेक्सन जाफेराखैमोन 20 बोसोराव खुनु समबायाव। दा रायजो राजाफ्रा जायखौनो भट होआ, खिन्थु जों बिथांमोनखौ मोनसे परिबर्तन, जोंहा मोनसे स्ल'गान दं प्रमद बर' सारनि, बे परिबर्तन लाबोनांगौ होननानै। दा बेवहाय रायजो राजाफ्रा नुनो मोनबाय जे मोनसे परिबर्तन फैबाय, जे भट होनो मोनदों। आगोलनि सरकारनि टाइमाव, बिपिएफ टाइमाव खुनुदिन भट खालामामोन। बिथांमोना चेयारमेन, सेक्रेटारि, मेम्बार गाव जेरै गोसो जायो बेबादि एपइन्टमेन्ट होयोमोन। दा जोंनि बेलायाव रायजोफ्रा नुनो थांबाय, जों लास्ट जेसेबां इलेक्सन जादों, 11था इलेक्सन, दिनै 12 नम्बर जाबाय, बयबो भट होनो मोनदों, ओमफ्राय भट होनो फैदों। दा रायजोफ्रा बेखौ लानानै बिराद खुसि। आरो उनावबो नुनो मोनगोन जे आगोलनि बादि जिखुनु माने जे डेम'क्रेटिक बिसायख'थि जायो, बेवहाय गोसो गोरबोयै खुनु रावखौबो गियाबालानो माने भट होनो मोनगोन आरो बेखौ रायजोफ्रा नुबाय आरोखि। आं साबायखर होयो बिथांमोनखौ जे इसिबां माने दिनैहाय अखा बांखा थेवबाबो जे फैदों। बेयाव जों नुनो मोनबाय जे रायजो राजाफ्रा 20 बोसोराव भट होनो मोननायखाय बिसोर अखायाव सिजानानैबाबो भट होनो फैदों। बे जोंनि थाखाय मोजां नोजोर आरो भबिसतआवबो जाहाथे बेनो थालांगोन आरो गोजोन्थों। समबाय समितिनि 9 बाजियावहाय बोसोरिखिया साधारन सभा आरो बेजों लोगोसे जि माबा इलेकसनाव मानसिया बिराद जादों, सुस्थ'भाबै सोलिगासिनो दं, खुनु गन्दगल झामेला जायाखै, दासिमबो मोजाङै सोलिगासिनो दं। दा बियो 4:30 बाजिसिम बे इलेकसना जागोन। बाट 2800 भट दं। बिसोर गासै 30 जनखौ, 30 जन केन्डिडेट दिनै कम्पिटिसन होनाय बायदि जादों आरोखि। बे 30 जननि गेजेराव निरदलियाबो दंमोन नामा? गैया, बे 30 जनानो। बिसोर माने ससाइटिनि पकेट धावथि दं, ससाइटिया मोजां सोलिदों, ससाइटिखौ मोजां नुनायखाय अखा बांखा बारहुंखा हाब्लाबो बयबो दले दले फैनानै होफैदों, नागाराखै, दासिमबो फैगासिनो दं। बियो 4थासिम सोलिगोन इलेकसना।